बेखौ बोरै लोगो मोना होनदों आयै गोदो रुवाथि थानायाव लोगो मोनदों नामा बेखौ बिराद फाग्ला मोननो गोदो मिथिया बियो बिमाया जै माइ गायनो फैबाथाय खोथियाफ्रा फाग्ला बादि 20 आखा गाहाम थिखोदलाबायनानै गारदावला लाङो जाहैदों बियो माय फादार कामिं हम हेन्डशेक चालते हेन्डशेक हेन्ड्स मी जाबाय आरो ना माखौ गाज्रि मोननो माखौ थगायनो जों बेदरजों एसे एसे लानोसै आरो ना आदैमोन जों माने थगाया आरो ना माने गावनो संनो होननानै नेबाय थादों आरो ना लागाव मटर होलायनाय ग्रेभि आरो ना मासाला स गाइस बरेबा खेबसे बे आरो दिनैनि बे आंनि चेनेलाव फिन खेबसे आरो ना भिडिअ माने इन्टारेस्टानो जानाय नंला आरो ना So finally जोंना खासा साले खिजुर मोखां दङ साले खिजुर मोखां बेयो जाहैबाय बफ्रि जाग्रा लोंग्रा बे सालथेया जोंना बेयाव फैदों आरो ना मोजां सालथेया सेसा एवगासिनो आरो ना साले सेसा एवगासिनो जोंना सालथे ग्रेभि बानायगोन आरो ना माने गावनो संनो होननानै नेबाय थादों आरो ना लागाव मटर होलायनाय ग्रेभि आरो ना मासाला फैंटास्टिक आजकालिए कितने कापी है हाउस जोंना बिमाया जौ संखाबाय आरो ना जौ संनायजों सालथेजों नै होदिना सेलफि लानो नागिरदों जोंना सालथेया सेसा एवगासिनो ओमफ्राय जोंना सालथेया जानो जमदों बेना फाग्ला बियो जानायखौल' ओमफ्राय नै बेयाव हनै माल दङ ओमफ्राय नैबो द्रामसिखा आरो ना जौगासिनो खुनु सिन्था गैया आरो ना फुरा जाखावगोन लोंखावगोन इन्जय जाखावगोन दिनैनि समाव आरो ना स' फाइनालि गाइस नोंथांमोना मोनसे माने बुस्थु देखायनो नागिरदों आरो ना गोबावनिफ्रायनो देखायनो नागिरगासिनो स' नैबेखौ नायदो आरो ना बे बुस्थुआ मा बुस्थु सोर सोरनाव दङ मिथिखागौ जानो हागौ बे जाय भिन्दि आरो ना बे 12 मास भिन्दि फुरा गिदिर जायो आरो ना बिफाङा नै जोलै नांगौबा लांफैनो हागोन थाइसे फिथाइयावनो 100 जोलैया आरो ना ओरैबायदि फिथाइ जाहोबाय बे फांसे माने बेयाव फांनै दं आरो ना फांथाम दं ओमफ्राय नैयाव फांब्रैसो दङ फिसा फिसा बेखौ माने सिगाङाव माने मोनजाफेराखैमोन नालाय ओमफ्राय दा जों बेखौ जोथोन लायाखैमोन आरो ना दा मोनजादावनानै माने बुजिबाय आरो ना बिनि फिथाइया ओइलावनि फिथाइया दा न'निफ्राय जौसिन जायो आरो ना आदैमोन नायदो न'निफ्राय जौसिन आरो ना बे इन्दि बिफाङा स' ओरैबायदि बरिया आरो ना बे भिन्दिया माने मोजां गुदि मानि थाइजोबो आरो ना ओरै गुदि हा गुदि मानि थाइखोलाजोबो जेराव नै गान्थि गान्थि फिथाइजोबो आरो ना आरो बे फाथाल मोनसे बेखौ खननै जाखांखाबाय फाथाल मोननै मोनसे आरो ओंखारबावबाय नै बार गान्थि गान्थि फिथाइजों फिथाइ ओरैबायदि फाग्ला बायदि भिन्दिया आरो ना बिराद मोजां बियो आदैमोन माने जोलै नांगौबा लांफैनो हागोन आरो ना गाज्रि खोथा नङा मोजांखौसो होनदों आरो ना आं आदैमोन जोलै नांगौबा लांफैनो हागोन बेखौनो देखायनो सानगासिनो आरो ना ओमफ्राय बेथ' बटफ्रियाव मोनबा माने हुथुमलाजोबो बे दाबो नों बे जा दिनैनि हर सानसेनि जानायनि ओंखाम ओंख्रि खरसा हरबा दाबो लानो थांगोन नाङाखौ होननाय नङा बियो दा 100% गेरेन्टि बक्स जायोबाबो जे मानसिया जेबो देहायावबो नाङा आरो ना स' नाइटनि मोनसे भिडिअ फैगासिनो आरो ना बावैनो ओंखारसिगोन भाइरेल जासिगोन नाइटनि भिडिअ स' नाइटनि भिडिअआ जाहैबाय नैबे आरो ना नैबेलाय नै बेजों जोङो दा बार्लि हान्टिं खालामनोबो हागौ आरो ना दा मोनायावनो खुनु गेरेन्टि गैया जों दा लोंनानै एसे गरम जालाबायनोबो हागौ आरो ना आदैमोन नैबेजों बार्लि हान्टिं खालामहैगोन दा खेलेङावहाय जोंनियावहाय ओमफ्राय नैबेहाय जोंना माने न'आव भिडिअ बानायनाय जालालै बारा नैबेहाय माने बेरे दं आरो ना आदैमोन जोंना नैबे ओइले नैबे मानसि बारबाय नै बे गुदुङाव एले नुबाय बे बेरे दं आरो ना बे मा बेरे होनो नै सौदावला फैजोब्बाय माने बे बेरेया बिराद मोजां आरो ना बे बाखसाव दंफैयो बा बिराद बुरजा जाबाय नायनो मोना नै बे बेरे हाबगासिनो फाग्लासो स' दिनैनि बे मोनथामसो गोसोखौ लानानै बरायहरनाय सानजौफुनि बेलारोम समाव फिन खेबसे बरायनायखौ जोङो माने ओंखाम खालायजों बरायनो सानो गिबियावनो ओमफ्राय दामानिहाय बोरै आदै गेदेराव थांखो लिट्रिनावसो हाबखावदों माथो आसोला जा जोंना बैग्रि फोरानखाबाय आरो ना बरिया टेस्टि यामि बैग्रि फोरानबाय बिराद फिसा फिसा बरिया बैग्रिया देन्जा गोथाव खिन्थु बियो गोथांबाबो जाजोबो आरो ना बारे फैंटास्टिक ना मिन्थियो ओमफ्राय ना बे बाथौ सेरावसो उन्दुनांगौ आरो जाम्बा बायदि गालै बेखौ बाथौ बुङाखै बेखौ बुङाखै फाग्लासो मानसिया सिखाराबो गोदोनि राजा आमोलनि थफसियाव नारदों आरो ना आदैमोन खामलांनि खखा सानायाव ना गिदिर नै जालाय मोनसिगोन होनबा बिदि थफसियाव होनबाय आरो ना आदैमोन इन्जय जोंना कन्ट्रेक्टारा नै मैगंफोरखौ नायगासिनो आरो ना बे थिखादार बियो मैगंफोरखौ नायनानै मोजां लकेल मैगंखौ बायस'नानै लाङो जोंना दे ओइ ओमफ्राय जोंना नै माबा फैलायबाय आरो ना मा होनोमोनलाय
माबा मादैमोन नोंहाव जागोन ना दिस इज माय फादार एखे खादा माय फादार कामिं होम हेन्डशेक चलते हेन्डशेक हैंड्स मी very good nice to meet you अरे I'm to you बोरायबाय खरे अयो दासिमबो माथो डेन्जार नुयो चाइनानि माने ब्लां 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 लेबुदोंब्रा माने साल्टे गिभ मी युवर टपि एन्ड माय होम बाइक बिफा आरोना बे जोंनि ओमफ्राय बे बिफा ओमफ्राय जोंनि आइया हनै नायखुमाहरगासिनो बेखौ बोरै लोगो मोना होनदों आयै गोदो रुवाथि थानायाव लोगो मोनदों होनदों नामा बेखौ बिराद फाग्ला मोननो गोदो मिथिया बियो बिमाया जै माइ गायनो फैबाथाय खोथियाफ्रा फाग्ला बादि 20 आखा गाहाम थिखोदलाबायनानै गारदावला लाङो जाहैदों बियो फाग्लान मोनना एसे दंफांफ्रा ओरै मोसौफ्राथ' मैसोजों हालेवखायोमोन नालाय लाब लाब खय बिगा बिमामोन माइ गायफैबाथाय खय बिगा हायो हिसाबानो गैया आरोना माने बिमाखौ फरायथारनांगौना इमप्रेस खालामनांगौ नालाय जोंना फादारा बे जाहैबाय बिफानि लाभ स्ट'रि आरोना बावरागुरियाव जादों बे आमिन खाथायाव गोदो लाभ स्ट'रिया मोजां बिराद दुगामोन ना बेबो माने बिमाखौ फसायबाय नालाय माने मारै फथायगोन मारै फथाया आरोना बेना प्लेनिंआ खोथियाफोरखौनो गारदावलाबायोमोन एखमबा दुगा नालाय ओमफ्राय जोंना बिमा जाम्बिया एसे फसायलाबायबाय आरोना बेयावनोसै ओमफ्राय जों फैलाजोब्बाय ओरैनो बेनोसै आरोना दुनियाखौ जों नुनायानो बेनो ससालथे बोरै जाखो मा खोरखि दामलाबाय थाखो दाबो जाया ग्रेभिया आयौ मटर फोलाजोब्बायनो माथो बोरै जासिगोन ना मटर फोलाजोब्बाय आरोना जोंना आदैयाहाय जोंना नै थांनाय हराव माने सेसा गावहैदोंमोन आरोना मानसिफ्रा मोलों मोथं जाला लानानै दंजोबो आयौ मैया खनसे गैलिया होनदों नों सालथे खनबा आयौ बेखौ दा खननैनि बदला जागोन जाहैदों मानसिया आं नैखौ नैयाव दोनफिनसै आरोना खेमजंनि थफसिखौ नों थाथ' नों बानायसो मा होनबावनो दिनै ना लोंनाय जानायनिल' भिडिअ'लै आदैमोन गाज्रि मोननांला सैथोखौ सैथो बुंनानै लानाया बयनिबो साबसिन माने गोसोनि गुन गियानि माने जायो आरोना बुंनो थाङोबा सालथेया माने ओरैबायदि माने हिनजाव लासिगोननो बिजनिनि सासे अनजालि मुंनिखौ आरोना माने टेस्ट खालामसै ना टेस्ट ड्राइभ होनो बेखौ लकेल टेस्ट ड्राइभ नांला ग्रेभिखौ लकेल टेस्ट ड्राइभ आं साखिनायथारसै संनांगौसो अ माय गड औ खस्थ' खालामा मा खालामा सुगार फ्रि मोनजाफैदोंना मानसियाथ' एकदम पसिन एक्टरसो नुबाय मानसिखौलाय जायलाराम बाथाबारि पसिन एक्टरजों मोहाला आइखोन्दों माइरिबो जाबाय दे होजोब बेखौ आरो जौआथ' बिसुरा लाबोदों मारो फाइनालि माने आं दाबो ओंखाम जायाखै आरोना ओंख्रिया मा दं नै वाव ना एवनाय फुख्रिनि लकेल आरोना बे दालि जहल फुख्रिनि ना बे दहाय सारनाय दा इन्जय जाखावजोबसै दिनैहाय दान रानबाय फिर फारला फाथर दं दरसे दरनै बारा गैया आखायानो फारलाखा आंना मिथिया होमबा आरो गावनियाव दरनैसो बारा होनानै लादोलायदो नोंहा बे नेमखाना गोदोनिफ्रायनो थगायनो बहा थगायस मानसिखौलाय थगायनो हानो आङो जोंना आदै हेन्साम एवनायसोलै नायनायावथ' गोथाव नुदों आरोना दा जाबासो मिथिसिगोन बबाव मस्ला बबाव संख्रिखौ बारा गोसावलांजोब्बाय संग्राया ओमफ्राय गारमा साफा नाहरलाय गारमा साफा बानायदों नों सालथेनि अननायाव मोनजाफैलायबाय सेसा आं अनाबा बहा अनबावनो नामा जाबावनो दालाय अननांगोन ना उनोबा बे रक्सि मोननो दरसेबाबो जाहोना मोनग्राफ्रा बिसोरसो आसलसो मानसिफ्रासो खावब्ला जानानै माद्रि जानांगौ जाखो ओइ मोजां खोनादों बुरजा ओंखारदों आरो ना सेसाया बामनो गिदिर गिदिरा बारनबावदोंसो होनदों नामा बेखौ मोनबावबाथाय जाबावोमोन आरो आं थाङासैना बे गिदिरखौ आं थांबासो मोनगौमोन खोमा लिबु हालायथारबाय माथो लिबु सेबस'ना होबा टेस्टआ नायदो ओमफ्राय ब्रादार एलकहल जायो ब्रादार एलकहल जाहैदों
ओइ लाहरदों नै ओरै सेबलायबावदोंसो लेबुखौ मिक्स कन्टेन्ट जाजोब्बाय बे एबार लेबु होबाथाय टेस्टआ This is rice beer, brother alcohol. जोंहा साल्टेनि थाखाय जोस आरोना आखिनोसो हरनाय जाबायलै साल्टे गाज्रि जामोनसै न अके थेंक इउ होननांगौरा नोङो अके थेंक इउ होनलाय खनसे येस नाउ जाबाय आरोना माखौ गाज्रि मोननो माखौ थगायनो जों बेदरजों एसे एसे लानोसै आरोना आदैमोन जों माने थगाया आरोना माने बेनि दहाय मिनिखैरो मिनिनाया मानि जाहोनाव मानि ओरैनो मोनजाफैबायना बिथाङा बेनि फ्लाइं स्माइल होनो बेखौ फ्लाइं स्माइल बिदि होदों आरोना बियो जोंना साल्टेया दा मोनजाबायना बेदरा फ्लाइं स्माइला बेनि खुगायाव ओरैनोबो फैखायो अलरेडि बे थगाया लेंहरजाबाय खारदावो आरो खुसिया बेदर नायलाय जाम्बाद्राय मानसियानो मानसियाथ' पसिन एक्टरनिफ्राय एकदम हाला सेकेन्ड कपिसो स' आदैमोन गाज्रि मोनसै आरोना दिनैनि दिनाव माने डाइरेक्ट देखायनाय जाबाय एलकहल ब्रादार एलकहलफोरखौ स' बोथोर सोलायनायनि दा एसे नांसोबा कन्टेन्टफोर होलाबावसै गेजेर गेजेर नायलांबानो जाबाय जों दा मोनायाव बारलिबो सुनो हागौ आरोना नाइट डिउटि फैनो हागौ दा